আজি ১৬৬তম কবিগুৰু ৰবীন্দ্ৰনাথ ঠাকুৰৰ জন্মদিন আৰু এই উপলক্ষে কোকৰাঝাৰ বাজাৰ মহিলা সমিতিয়ে একদিনীয়া এটা কাৰ্যসূচী তেওঁলোকে কোকৰাঝাৰ টাউনৰ দুৰ্গা মন্দিৰৰ প্ৰাংগণত তেওঁলোকে কৰিছিলে। ইয়াত মই আহিছোঁ যিহেতু মহিলা সমিতিয়ে এটা এই কাৰ্যসূচীটো লৈছে। তেওঁলোকে 4 বছৰ ধৰি এই কবিগুৰু ৰবীন্দ্ৰনাথ ঠাকুৰৰ জন্মদিন তেওঁলোকে উদযাপন কৰিছে। তেখেত যিহেতু 1913 চনতে নোবেল বঁটা তেওঁ পাইছিলে। নন ইউৰোপীয়ান মানুহ হিচাপে প্ৰথম এছিয়াৰ পৰাই প্ৰথম তেখেতে নোবেল বঁটা তেওঁ জয়ী হৈছিলে। তেওঁৰ একাধিক গুণ আছিলে। তেওঁ কবি আছিলে, সাহিত্যিক আছিলে, শিক্ষাবিদ আছিলে, ফিলচফাৰ আছিলে, বহু গুণৰ তেওঁ অধিকাৰী আছিলে আৰু তেখেতে বাঙালী ৰিনাইচেন্সৰ কাৰণে তেখেতে কাম কৰিছিল। গতিকে এনেকুৱা এজন পণ্ডিতৰ যি জন্ম জয়ন্তী, এই জন্ম জয়ন্তীটো আমাৰ কোকৰাঝাৰতো বিভিন্ন দল সংগঠন, বিভিন্ন ক্লাবে আয়োজন কৰিছে আৰু মই আপোনালোকৰ জৰিয়তে সকলোকে আজি কবিগুৰু ৰবীন্দ্ৰনাথ ঠাকুৰৰ যি জন্ম জয়ন্তী ইয়াৰ মই শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि। नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गड़ेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सगाव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम। नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोनद' मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस, फायर एक्स प्र, पावार TCL, फायर एक्स प्लास, ग्रीन भेक्टरि, सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों, नोंथांमोना नावखाथा सगाव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो। नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 700024922305, 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो। बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमी ड्राइव इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 700224922305, 8822328098 आरो 9127429031। बेनि अनगायैबो नोंथांमोनहा DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।